माबायावहाय जागोन मैथाबो थुदों आङो बेबो मैथा थुदों बेयो आं गाननायखौ बुजिया आरोना ओंखायनो मिनिगासिनो मा खबर मोजांखौ मिथिलायबाबो रायलायनो जों फट' लागासिनो मालाय बे जोंनि क्लास रुम आरोना लोगोफोर नैबे फार्स्ट बेन्चआवनो जिरायो आं बेयावहाय नै सासे फैबाय औ दिनैसो क्लास रुमाव मबाइल लाबोनाय बायदि मोनदों औ दिनैसो फार्स्ट टाइम लाबोफेरदों आङो दिनैसो क्लास रुमाव मबाइल लाबोनाय बायदि मोनदों जागोन बियो माबा मानसियानो दिरुदोंना बेखौहाय आइब्रुसलाय लिपस्टिकलाय हा आरनाय बबाव दं बबाव मेमनो होगोन सोर मेमनो आं जेबो होआलै